गुड इभिनिं रायजोफोर, आंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरबाय। नोंथांमोनहा फैदो बिदिबा आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांनोसै। नायनो थांनो ओंखारदों लोक्षि फुजा हादानाव। ओरैजाय रेडि जाजोब्बाय। लोक्षि फुजा नायनो थांग्रा माखाया। नोंहालाय मा दासिमबो ओंखारबोनो हायाखै? दासो खानाय खानबावबाय नै। बाबा बाबायाथ' थांथ'ला दिनै। मा होनो गाबोन? थुरिंखौ नायदो होमबा? कालि फुजानि थुरिंखौ नायदो। आयालाय आया? आया गाबोनसो थांसै नो। जा दिनै थांसै आरोना। अनजालिया मा नायगोन? फुजा नायनो थांनो रेडि जागासिनो नै। गारि नेगासिनो, गारि सफैथ'वाखै। जिराय होबा टाइम थोलाना। दा जोङो हादानाव मोनफैबाय, मोनफैनानै ओमफ्राय दा फुजा होनो खरस बायदों आरोना। लादो मोनसे होदो दे गासिबो। आंगुरखौबो हरदो। गावजों खानावा माल लादों। माल लागासिनो आरोना फुजा होनो। लोक्षि फुजानि माल लादों। मा एवदों नायनो? नै दाउदै एवदों, सिंग्रा एवदों, मिस्थि दं, सिंग्रा दं, लादु दं, पुरि दं। गासिबो दाउदै रुनाय जानाय दंजोबो। पुरि दं। फैनो हागोन, जानो हागोन नै हटेलाव। जोंहा नैबे जाहैबाय आइ बिमा लोक्षिनि थानसालि आरोना, गोदानै लुफुंजानाय। सिगाङाव बियो ओरैनो थिंनि न'मोन, ओमफ्राय दा पाक्कानि बानायनाया जाफुंबाय आरोना। बे पाक्कानि न'आवनो एबार दुवार मुखुलि खालामनाय जाबाय बेखौ। दा बेयावनो जोंबो फुजा होनो फैदों। फुजा होनो नागिरदों। गासिबो फुजा होनो थाखाय रेडि खालामदों आरोना। नैबे सुनानै लाग्रोबाय। बबेनिफ्राय फैदों होनदोंमोनलाय? फानबारिनिफ्राय फैदों। फुजा होनो फैदों आरोना। मानास्रि ने? आंबो मिथिफेराना, फैफेराखै। मानास्रि बाजारनिफ्राय फुजा होनो हाबबाय आरोना। नैबेनो लोक्षि रायजोफोर, दा आङो आथिं आखाइ सुनानै फैखांबाय। ओमफ्राय दा फुजा होनोसै आरोखि। आथिं आखाइ सुखांनानै प्रसाद एरिखौबो सुनानै रेडि खालामनानै लानानै फैखाबाय। नै दा प्रसादखौ होनो थाखाय। बे जाहैबाय आइ बिमा लोक्षिनि थानसालि आरो बे आइ बिमा लोक्षिनि बाउनाय प्रसादफोर आरोना। खुलुमबाय। मा बोर बिखो? बोर बिनायखौ खोन्थालायबाव नामा? मा मोजां मोनदों आं फुजा नायनो? फुजा नायग्रा माखाया गासैबो। जाग्रोबाय आरोना नै बिसोर मा जाबायदि गलगाप्पा जानो नै बिसोर गलगाप्पा जागोन। आजावनानै लाबाय था, खनसेयाव जोबाना। नोंसोरलाय जाया? जादो नोंसोरो मोनसे मोनसे। नोंहालाय जाया? माबालाय जाया? फिसाजो फिसाला माखाया मा जागासिनो नै। जानो नागिरदों आरोखि ना। एसे जानोसै आंबो। बरिया गोथावखा।
फिसाला फिसाजो सानैबो थारमाने बेबायदि गारि फिसायाव गाखोनो बिराद मोजां मोनो आरोना ओंखायनो बिसोरखौ इन्जय खालामहोनो थाखाय सानैखौबो गारियाव गाखोहोबाय आरोना ओमफ्राय नै बिदिबा नायलांदो नोंथांमोनहा बेयाव फिसालानि सिलाय लाबाय आरोखि ना सिलाय मोनसे लाबाय ओमफ्राय बल मोनसे लाबाय एखे नांनायानो जोबा फिसालाफोरनि गेलेनायनि ओरैजाय आरो मा नायबावगासिनो नोंसोरलाय मा लादों सिलाय लाबाय मोजांसैथ' लागा फैसा लागा वाव Hewgar, mbak jangan. Gila. मोजां मोनदों मा लाबावनो खोन्थाहरलाय रायजोफोर माजों बानायनाय बियो फिसाला फिसाजो बिराद फसायखायो आरो बेखौ गलाबलाबलायथार नालाय ओमफ्राय नै जाग्राया बेबो सासे नैबे जुलाफि दखान नैयाव जुलाफि बायनो हादों आरो जादों मादैमोनहाबो बायनो नागिरदों जुलाफि लानो हादों आरो ना लाबायानो गासैबो Poa কি দাম দাদা? জিলাপি কেনেকা দিছে পোয়া? 40 টাকা, আমিরটি 60 টাকা, আর 50, ইটি 50, ইটি 50। আর এইফালে? 50, গুন্দা 50, ইটি 40। ও দাদা। এনে একবার কি দিবি? এরা জিলাপি লাবাই, ইন্ডিয়া বিলে লাবাই। গাসैबो ज' लांनो जाहैसै आरो ना। आदि। रिन्दा कामा? ओइ दा थांगोन दे बादलाय आंखौ। ओरै जानो ना? Abang jangan sih, lama airnya. Hah? Ikat, mai ikat. Tidak ada pecah. Sangat. Pulang ke mana? Lah, sih kenai. Mana tu ikat? Sudah menjaga kerja ya senada. Karena kebari birat mansi jaga jeng ini dia. Ada nih dia, ram mansi jeng bukan jengnya ada nih dia. Cingin menjaga sembilan ini. Pam no. Ada man dikit. Abu nama mama udah. Udah jangan tahu di baru nama. Malah dia pun dua kita ada yang gitu. Kalau Nino saya kau sablang. Dia pun gerting sih Nina nih bablang sih juga jas karena yang naik kau. Jabai menunggu, jabai sampai mana mulai beko pokori ugas nuar nane pokori mereka. Berat gebos jabai berat nale gebos ya, kontroversi jabai berat, nuia, kontroversi jabai berat kena. Jadi sih lupa, jabai na kontroversi jabai berat. Snela logo mulai apa? Mama lah ada? Dong juga ini jalmuri dong, sigri dong, sikor dong, koi dong. Oh, kasih dong juga. Kasih dong juga nih. Cana 2 takan oleh. Dia jauh dong punya dah kira nih. Dia ada sampai cana lah dengar nah nih. Kopi sarung. Sungdeng, dapat saya. Arsi mati karena. Mas sungrean ini benar mana nama lagi? Oh iya kak, mama dong. Bes sobai jeng samo. Ini dia jahat buaner, nah sobai jeng samo sungrea. Sobai samo sungrar nah. Sejauh dong jeng ada. मा जानो मोनजाजोबो आरो ना लोगोफोर
संबावनो नागिरबावबायसो नै थाव होबावबायसो मा संनो नागिरदों आबो बेयाव मा संनो नागिरदों मा संनो नागिरदों बेयाव बहर एवनो नागिरदों लोगोफोर प्लास्टिक गैखाया होमबा हायनानै प्लास्टिकआवसो पेक खालामनांगौ हायनानै प्लास्टिकआव पेक जागोन दे प्लेट मोनसे होनो सासेल'सो नै लोगोफोर जों मोनसे नारजिजों अमा ओंख्रि लाबाय जानोसै जोंहा नैबे आदाया प्लेट मोनब्रै लागोन आरोखि नारजिजों हादाननि फुजायाव फैनो जानाय बिराद मोजांखा साम'जों सबायजों अमा फानदोंमोन आरो ना अमा बेदरा दा जोब्बायानो आरोखि जोंहा आदामोनहा अमा फानदों आदा मा दामाव फानदों आदा अमाखौ बे 300 दामाव फानदों जोङो आच्छा जाग्रायानो गैला जाहैबाय आरो अमायाबो गैला जोब्बाय दा नांगौबाबो मोनला नायाबो नै ओरैजाबो दंबावोसो नै ना फानखादों आरो बैथिंजाबो दंबावोसो नै मोनाबाबो बिराद सेल जाखायो जोंनियाव ओरै गांसो दखान माखाखौ गासिबो ओरैजाबो दङ दखाना मेरलाथार लोगोफोर नैबेजों नायबा नुयो नै बिदिनो अमा सावबावदोंसो खोमा जानायनि ना फाननायनि आबौ बियो जानायनि ने नै जाय अमा सावदों नै अमा फानदों नामा बाय आं अमा फानदों जानोसो सावदों दे होमबा औ थांसै जा दहायनो थाब फैखादों आरो ना थांसै मानसि जाखायो आरो ना गासिबो फुजा मेला नायग्रा गोजा आरो ना